Ayo, boleh gila nama. Ayo, jangan. हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि JB चेनेलाव बयखौबो बरायना लाबाय आङो दायो मोनसे भिडिअ लाना फैदों लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायिनि सिगां थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ लोगोफोर आं मानि सायाव भिडिअ लाबोदों दायो आं टिपकाइयावहाय दुर्गा फुजा मेलायाव बेरायफैदों लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय लोगोफोर दायो नै गासिबो बे टिपकाइ दुर्गा फुजा मेलायाव गोबां खेला होनायखौ जों नुनो मोन्दों लोगोफोर आगोलनिफ्राय खेलाखौ बन्द' होनदोंमोन होनो मोनला माला होनदोंमोन आगोलनिफ्रायनो दा देग्लाय बोसोरावहाय सोरनि पारमिसन लानानै खेला होखो मिथिया दा बे गावसिनि खोथा आरोखि ना लोगोफोर दायो आं जा हायो खिनि नोंसिनि सिगाङाव बेखौनो खिन्थानाय जाबाय लोगोफोर बे आंनि चेनेलनि गेजेरजों नोंथांना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय दायो नै लोगोफोर गिलु फालु अखासो हाबाय दा बे अखा हानानै गासिबो खेला होनाया गासिबो दा थाथ'नांजोब्बाय लोगोफोर गिलु फालु अखा हाबाय खस्थ'आव जों दं नै आयो फाग्ला बायदि Ayo, boleh gila nama. Ayo, jangan. गिलु फालु अखा दिनै टिपकाइ दुर्गा फुजा मेलायाव